हेलो लोगोफोर, नोंथांमोननि गेजेराव आं आरो मोनसे गोदान आपडेट भिडिअ लानानै फैबावबाय। लोगोफोर, नोंथांमोना हमदां मोनखाबाय जानांगौ बे भिडिअआ मानि सायाव जागोन। बेनो जादों लोगोफोर, बर'नि मुंदांखा फावखुंग्रि प्रडिउसार रिया ब्रह्म बिथांनि दैदेननायाव RWDA प्रडाक्शन बेनारजों दिहुनजानो गोनां बे बोसोरनिनो आबुं बर' सावथुननि मुंजों लोगोसे बे सावथुनाव सोर सोर मुंदांखा फावखुंगुर आरो फावखुंग्रिफोरखौ नुनो मोनगोन, बेफोर गासैखौबो नैबे भिडिअनि गेजेरजोंनो मोनथिनानै लागोन। बेनिखायनो जायफोर नोंथांमोना मोनथिनो लुबैदों, भिडिअखौ जागायनायनिफ्राय लानानै जोबजासिम नायलांदो। लोगोफोर, RWDA प्रडाक्शन बेनारजों फैनो गोनां बे बोसोरनि आबुं बर' सावथुननि मुङानो जादों रोदा। बे सावथुनाव गाहायै फावखुंगुर महरै फाव खालामनाय नुनो मोनगोन मुंदांखा फावखुंगुर सोरां नार्जारि आरो सिमां सैनारि बिथांमोनखौ, आरो फावखुंग्रि महरै नुनो मोनगोन बर'निनो जौगाफुनाय फावखुंग्रि मनालिसा हाज'वारि आरो श्रीजा बसुमतारी बिथांमोनखौ। लोगोसेनो आरोबाव फाव खालामनाय नुबावगोन रिया ब्रह्म, थाख्लाय नार्जारि, जयन्त नार्जारि आरो गोबां फावगिरिफोर। लोगोफोर, RWDA प्रडाक्शन बेनारजों फैनो गोनां बे बोसोरनि रोदा मुंनि सावथुनखौ गिबि बेखेवजेननायजों लोगोसे बिथां रिया ब्रह्मआ एनाउन्स खालामना होबाय जे बे सावथुनखौ थाबैनो दिहुननाय जागोन आरो बिश्वकर्मानि सिगांनो नुनो मोनगोन होननानैबो फोरमायहरदों। लोगोफोर, जानो हागौ नोंथांमोना फैनो गोनां RWDA प्रडाक्शननि रोदा सावथुनाव गाहायै सोर सोर फाव खालामगोन बेखौ मोनथि मोनबाय। बेजों लोगोसेनो बिथांमोननि फैनो गोनां सावथुननि आपडेटआबो बेखिनियानोमोन। भिडिअखौ नायनानै मोजां मोनोब्ला लाइक खालामदो, लोगोसेनो चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै लादो। गोजोन्थों।